जोंनिफ्राय आगोलबो क्लियारखा बर' माहारियारि फरायसाफोरा बुंबाय थाखादों जोंबो 6 जनगोष्ठीनि जायहा पपुलेशनानो 1.5 करोड़निफ्राय बांसिन जोंहा दा एक्जिस्टिं 14टा ट्राइबेलजों जों गासै 45 लेक्सल' दा बिसिनि सुबुं अनजिमाखौ जोंनि सायाव एक्जिस्टिं ट्राइबेल्सफोरनि सायाव जुदि जाबसिनना होयोबा मा परिबेस जागोन जों बेखौ बयबो मिथियो जों साख्रि बाख्रिनि बेलायावबो नोंहा एडुकेशननि रिजार्भेशनावबो नोंहा एमपि एमएलएफोरनि नोंहा एमसिएलएफोरनि रिप्रेजेन्टेसनाव मा खहा फैगोन बेखौ जों बर' सुबुं जानानै जों बेखौ बयबो मिथिखायो ओंखायनो जों बुंदों आगोलाव बुंदों जुदि आसाम गभर्नमेन्टआ जोंनि सायाव एक्जिस्टिं एसटिखौ जाबसिनना होबावो नैबे 6 जनगोष्ठी जे स्टेटासखौ होयोबा जोंनो बिनि आगोल बड'लेण्डखौ होग्रोथों बिनि उनाव बिसोर एसटि होयो ना मा होयो बिसोर बे गावसिनि खोथा बेयाव जोंहा बुंनांगौ गैया गिबियावनो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै नैबे मोनाबिलि समाव जों गासिखौबो गाहाम हामलायनायखौ जासिहरो दिनैनि गुबै आयदायानो जाहैबाय जिहेतु जों नैबे मावफुं मेलखौ लानायनि जोंहा मैया बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलनि जि राजधानी जायखौ जों क'क्राझार सोहोराव मानियो बिनि आन्दाराव जोंहा बड'लेण्ड सेक्रेटारियेटनि BTCL बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलनि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव माखासे दुंहाव थासारिखौ नुनो मोन्दों खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोन्दों बेवहाय जों बे जाहोना मानि थाखाय जादों बेखौ जों नैबे 6 जनगोष्ठी जायखौ 6 कमिउनिटिया जाय दा एसटि डिमान्ड खालामबाय थादों बेखौहाय जोंनि BTCनि हाग्रामा महिलारि बिथाङा जे NOC होननाय बुंदों जे बे खोथाखौ लानानै सोरनिबा थुनलाइनायाव सोरनिबा इनस्टिगेसनाव बै लाइमोनफोरा जाय इमेच्योर गावसोरनि मेलेमजों साननो हायै इमेच्योर लाइमोनफोरखौ लानानै मैयानि जि BTC सिंनि सेक्रेटारियेटआवहाय हाबनानै जि हुलुस थुलुस खालामनाय जि बुफाय बुसि मोनसे थासारि सोमजिहोनाय बिनि सायाव जोङो निन्दा होदों मानो होनबा बे बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलनि सेक्रेटारियेटखौ बा बे 6 शेड्युलनि आन्दाराव बे BTC गायसनजानायखौ जों ओरैनो मोनाखै बेयाव 5,000निबो बांसिन जोहोलावजोफोरा मुंख्लं जानांदों थैनि बेसेनजों मोननाय मोनसे BTCनि बे सेक्रेटारियेट जोंनि जि सम्पति बेखौ मैयानि जि थासारि बे मस्त मा होनगोन नों मा होनगोन लाजिफोनांनाय जादों गावनि सम्पतिखौनो जों नस्थ' खालामनानै लानाय जादों बेयाव मुंख्लंफोरजों लोगोसे बेयाव जोंनि आइजो माहारि जोंखौ जायखौ बिमा होनना मानि बिसोरबो सरकारनि गादबनायाव जिनाहारि खालामजानानै बेसेनाव मोननाय बे सम्पतिखौ जों मैया सोरनिबा मिसगाइडेन्स खालामनायाव लाइमोनफोरा बे बुस्थुखौ प्रडिउस खालामदों बेनि थाखाय जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जोङो दुखु फोरमायदों बिथांमोननिसिम जों बेखौनो खावलायगोन जाहाथे सोरनिबा थुनज्लायनायाव सोरनिबा इनस्टिगेसनाव प्रपार मा जेंनानि सायावहाय बिथांमोना बे आगानखौ सुरदों बेखौ फार्स्टआवनो बिसोर क्लियार जाग्रोनांगोन जि आयदानि सायाव बिथांमोना खामानिखौ मावनो आखायाव लादों बे बुस्थुनि सायाव क्लियार जानांगोन क्लियार जानानैसो बिथांमोना बे मुभमेन्ट बा जि प्रटेस्टनि हाबाफारि बेखौ खालामनो लानाया मोजां मानो होनबा नोङो मोनसे जिनिसनि सायाव जुदि प्रपार नलेज गैयाबा सोरनिबा थुनज्लायनायाव नोङो ओरैनो भुल आगान हरोबा गावनिनो इयुथ्सफोरनि जि अनगयिं एजुकेशननि लाइफ जि फरायसा गथ'फोर बिसोर गावसिनि पार्सनेल लाइफ बा सोलोंथाइ लानाय लाइफखौ बरबाद खालामना लानाय जागोन आरोखि बे NOC हरनाय खोथाया ओरै जाहैबाय जिहेतु टार्म्सआ बे NOCनि खोथाखौ आं बेखौ पलिटिकेलि सोरनिबा फेभाराव बुङाखै मानो होनबा आगोलबो जाय स्टेटआवनो 7टा MLA लानानै जिरायनानै दं फर्मार दाबो NDAजों दं बिसोरो जायखौ जों UPPL होनना मिथियो बिसोरबो एसेम्ब्लियावनो दंफायो लोगोसे रायजो सभा आरो नोंहा लक सभायावबो MPआ बिसिनि टाइमावबो जों नुनो मोन्दों उरखावरा नोंहा नैबे स्टेटनि केबिनेट मन्त्रि बिथाङाबो क्लियारलि मोनसे स्टेटमेन्ट होनाय दं जे जोंहा एक्जिस्टिं जि ट्राइबेल दं बेखौ खहा जायाबा जोंहा NOC होनायाव जेबो 6 जनगोष्ठीनो जोंहा NOC होनायाव जेबो मा होनो हेंथा गैया होनना बुंनाय दं आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो खुद गबिन्द बसुमतारी जाय फर्मार मा होनगोन नोंहा डिपुटि चिफ अफ BTC आरो लोगोसे दा बे एक्जिस्टिं MLA यावबो दंबावो बिथाङाबो होनदों बिथाङाथ' होनबावदोंसो
लेटसो जादों होनबावदोंसो एसटि होनाया जेनेबा सयग जनगोष्ठीनो सिक्स कमिउनिटिनो एसटि स्टेटास होनाया लेटसो जाबावदोंनो बिनि मथे माने थाबसो होबावनांगौ दा बेफोरबादिखौ नायोबा बे मोनसे पलिटिकेल गावसिनि मोनसे मा होनगोन बेखौ कनस्पिरेसिफोर जागोन गावसोरजों दाय जाबसिनलायनाय मोननै पलिटिकेल पार्टिजों दाय जाबसिनलायनाय बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया खिन्थु जों बर' माहारियारि फरायसा आफाद जानानै बर'नि मोनसे माहारियारि आफाद जानानै जों बेखौनो बुंगोन जे बिदि जुदि एसटि होमारोबा जों दहाय बुंनाय बादि बड'लेण्डखौ जोंनो होग्रोनांगोन सन्देह होनोथ' खोथा गैला जोंथ' माबा मोनसे एजेन्ट नङा जेरै जों सिबिआइबो नङा जों सिआइडिबो नङा जों खिन्थु बर' माहारियारि फरायसा आफाद जानानै बर'नि मोनसे मा होनगोन इयुथनि मोनसे आफाद जानानै जों बेखौनो बुंगोन कि जोंनि बे मोजां सोलिफुबाय थानाय जि थासारियाव बेफोरबादि गुलाय गुजाय मोनसे लेथ्रा आबहावा सोरजिनो नागिरनाय जि मोनसे मा होनगोन नोङो कनस्पिरेसि बिनि खिथु उनाव बिनि आन्दोआव सोर दं बे बिथांमोनखौ थाबैनो क'क्राझार जिल्ला एसपि प्रसासना पुलिस प्रसासना इनभेस्टिगेट खालामनांगौ लोगोसे बे बुस्थुखौ तदन्त खालामना होनांगौ जे इयुनफोराव जोंनि बे बिटिसि सिंनि जि रायजो राजाफ्रा जि सान्थि भाबै जों मोनसे परिबेस लाबोनो हायो आरो जों आलो गोजोनै जोंनि बे संसारखौ जालांनो हायो